Hi guys, मा खालामदों नोंथांमोना? आं डिउटियावनो दंथ'यो एसे ओरैनो डाटा आउट खालामदों आरोना लोगोफोर। डाटा आउट खालामबाथाय जोब्बाय खामानिया बारा गैला। नोंथांमोना दसे नायलांदो माथो खालामदों आरोना आंनि मावनायखौ। दा आङो दसे मावनानै दसेल' बारा गोबाव गैया। दसे नायलांबानो जाबाय। दसे नायबानो जाबायना लोगोफोर। डाटा आउट खालामबानो जोब्बाय खामानिया। डाटा आउट खालामनोसै आङो। बेखौ साबमिट मारिनांगोन टेबाव माने पेकेटखौ स्केन मारियोना बे स्केन मारिनायखौ क्लियार जाबाय नालाय टेबाव साबमिट मारिग्रोनांगोन। टेबाव साबमिट मारिग्रोबासो सिस्टेमाव डाटा आउट खालामनो हागोन। नायलांबाय था लोगोफोर मा होनो गाइस। डाटा आउट खालामबाय आं लोगोफोर नै सिस्टेमाव खालामदों एबार साबमिट खालामखांबाय नालाय। सिस्टेमाव खालामगासिनो आं लोगोफोर डाटा आउट खालामगासिनो सिस्टेमाव। गामियावथ' गोजांसोदोंना लोगोफोर गामियाव कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। जानुवारि पिकनिक जानो थांनांगौ आंबो न'आव 31 आरो 1 थांगासिनो गाइस। I know. We're missing the star. Here it is, Mom. We wish you a Merry Christmas. We wish you a Finally डाटा आउट जाबाय लोगोफोर। Merry Christmas and a happy खामानियाथ' जोब्बाय नोंना दा थांबा थांनो हासिगौ आरोना time to share. आं दा जोंनि माने डाटा आउट खालामनानै आङो बे मोनसे नर्थ इस्टनि हाब सेन्टार दंना आं बे STC बुङो बेखौ। बे STCआव माने जोंनियाव बिल डकेट गारिनिफ्राय सालान बिल बेखौ माने जों जमा हैनांगौ। जमा हैनानै बिसोर माने डाटाखौ होखांनायनि उनाव बिसोरो माने मालखौ स्टेसन वाइसआव डिभाइड खालामना हरगोन बिसोरो। नोंथांमोन नायलांबाय था गाइस। आंनाथ' दा नै खामानियाथ' जोब्बाय डाटा आउट खालामबाय नालाय पेपारखौ आङो दा रेडि खालामनोसै। I wish you a Merry Christmas. I wish पेपार रेडि खालामनि लोगोफोर नोंथांमोन सिगाङाव। Why, thank you, kind sir. दिनै माला खम फैदोंमोन बेनि थाखायनो खामानिया एसे थाब जोब्बाय आरो लोगोफोर। I wish you a Merry Christmas. I wish you a Merry Christmas. I wish you a Merry Christmas. Let me help you here. I'll help you. बारा गोजानाखै नै गांसेजों दङ आङो दा लामायाव थांबा गोजांगोन। लामायाव थांबा गोजांसिगोन लोगोफोर। Let's bring them some hot बेयो प्रिन्टार Let's bring माने पार्सेलाव सिथाबनाय प्रिन्टार फिसा फिसाखौ इयाव दिहुनो। बेयो स्टिकार लोगोफोर स्टिकार। here. Have a बेयो A4 प्रिन्टार लोगोफोर। Christmas is the very best
आंहाथ' जगाल दंखाजोबो नै बान्दार टुपि ना मा होनो आरो नै जेकेटबो दं गानलांनोसै आरोना लोगोफोर जोंथ' गोजाङाखै थेवबो लामा ससेयाव गानसै आङो गोजांनाय मोनबाथाय लोगोफोर नायलांदो गाइस नै आं मनायाव सोना लानोसै मनायाव लोगोफोर फाइनालि खामानियाथ' जोबमारबाय लोगोफोर दा आं थांबा थांजासिगोन बेखौ आं दा खालामथ'बाय लोगोफोर नै जोंनिया अफिसा बारा गिदिर नङा जोंना ब्रान्स फिसासो जोंनिया अफिसा लोगोफोर मानो होनोब्ला बैहाय हाफ सेन्टार दंखायो नालाय जोंना फिसा माने जोंनिफ्राय बुकिं जाजोबो बुकिं जेनेबा गोदान गोदान कास्टमारखौ नागिरनानै माने गोजामखौबो लाबोयो आरो गोदानखौबो नागिरबाय थायो सेल्स थायो जोंनाव सेल्सफोरा माने बुकिं खालामनानै गारबोखायो जास्ट इयाव जि माल लाबोग्रा जि थायो बे जिनियाव गारिया 10टा 20टा 15टा बिदि थायो आरो बिसोर गारिजों लाबोयो मालखौ बेहाय नामायो नामायनानैहाय माने बकेट इन्ट्रि सिस्टेमाव गासै खालामनानै माने जोङो हाफ सेन्टार एसटिसिआव फथायहरो आरोना लोगोफोर बेनिफ्राय डिभाइड जाजोबो माला जेराव जेराव थांगोन एनजि रोडआवबो थांगोन नर्थ इस्टआवबो थांगोन जोंनि गुवाहाटियावबो बेनिफ्रायनो साप्लाय जाजोबो लोगोफोर दे गाइस लोगोफोर लोगो मोनसै नामा उनफ्राव आंबोथ' थांहोलांसैयानो मालफोरखौ नोंसोरनो खोन्थिनो नामा ओरैनो नाहरनाय ग्लासजों नुहुरगोन लोगोफोर बेफोरनो आरो साफा साफा जाबना दोनलांखायो लोगोफोर दे गाइस बाय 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 All right, everyone. It's time for